गुड मर्निं गाइस गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो दिनैनि गोदान भिडिअ बरायबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि आरज हान्जाया सानजागौ बरबियाबनि दैमालु दालाय आफाद आरज हान्जानि जथाय आरज नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिथांमोना नै मोनफैबायानोसै गारि लाना फैयो आरो गोदोर बास ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोनखौ दिनैनि आरजखौ दिन्थिलांसै आं दैसा फैदों रेगां थालांदों सुबुंनि महर मुस्रि आरो सुबुं हारिमुआ बुहुमाव अराय जोंखांबोदों बावाखै दे आफा बाथौ बोराइ बाथौ
गोथार मंगलबार साननि जय आफा बोराइ बाथौनि जय बाराजा गसाइनि जय आइ बिमा माइनावनि जय आगुसत गुरु धोरोम गुरुफोरनि जय दुलाराय बाथौ गौथुमनि जय